exact time to 2:30 আমার কিবা তো মোবাইল তো মোর ছোৱালী মোবাইল আগতে ধৰি লৈছে কেনেকৈ সোমাল আৰু কেনেকৈ খোলা এইটো আমি পিছতে গম পাইছে আপোনালোকে কেনেকৈ সোমাইছে মই কৈছিলোঁ বাহিৰত গেটটো তালা মাৰা আছে না সিহঁতে মানে ৱালটো পাৰ কৰি পেলাই এই গাড়ী গেৰেজৰ ফালে কিবাটো তালা মাৰা নাছিল এইটো খুলি পেলাই গোটেইটো সোমাইছে চাগে পিছত এই বাৰান্দাৰ কিবাটো তেতিয়াহে ফৰিংবেল মাৰিছে এনেকুৱা মেডাম দাউৰা দেক্ৰেব ছাৰ কি কাম কৰে এনেতো একো কাম নকৰে এই সমাজত কাম কৰে বড়ো জাতিত কাম কৰে জাতিৰ মৰা জিন্দা এইটো আমি জানা বেলেগ একো নাই दिनै जोबोद दुखुनांथाव आरोना थारमाने गामिया सानसे जाबाय आरोना हरावहायनो जेनेबा 2टा 2:30आवहाय जुदि बेबायदि मानसि सासे बैसो जानाय मानसिखौ जुदि हराव गेट बारखोनानै दर फोजानानै लायदों आरोना दावराव देख्रेब सारखौ ओमफ्राय नैबे बिक्रम दैमारि सारखौहायबो साबखादानिफ्राय थिखोदों बिहावनाव आलासि जाहैनाय टाइमावहाय ओमफ्राय जोंनि बारग' MLA हितेश बसुमतारी सारखौबो दिनै थिखोदों मा खारनाव थिखोदों मानि थाखाय थिखोदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो मोनसिगोन आरोना मानि थाखाय थिखोदों थारमाने हारिनि खोथा बुंनायाव ओमफ्राय बायदि जादों होननानै जों साननो हायो मानो होनबा नोङो साननै सिगां बिसोर मिडियानि सिगाङाव माखासे खोथा होनदोंमोन बेनि उनावनो दिनै बेबायदि एरेस्ट खालामनायखौ जों नुनो मोनदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय जे जोंहा ST सिट बेसेबांबा बोसोर जाबोबाय जोंबो नुबोबाय बे ST सिटखौ जोङो बोखारनायनि मोनसे थांखि लानायखौ जों नुनो मोनदों आरो जों दाबथिङाव नुदों दिनै जुदि बेनो जामारोब्ला दिनै सासे गथ'नि थाखाय सासे बिमा बिफाया गावनि गथ'आ जेब्ला गोमायो देरनायनि उनाव 24, 25, 30 बोसोरनि उनाव जेब्ला गोमायो अब्ला सासे बिमा बिफाया जेसेबां दुखु जागोन बेबायदिनो बे ST सिटआ जोंजों खांजानाय जोंजों नुबोजानाय बे ST सिटआ गोमायोबा बिनिख्रुइ बांसिन दुखु जागोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला बे जोंनि मोनखानाय मोनसे अधिकार जोंनि अधिकारखौनो जों जुदि खोमानानै लायोब्ला मोनखानायखौनो जुदि दिनै जोङो खोमानो गोनां जायोब्ला जों आरो थांना थानायनि मा लामा दंबावो बेनिखायनो आं गले गले बुंदों मोननानैबो जुदि गोमाजाफिनोब्ला बेसेबां दुखुनांथावना जागोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा जाथिया बबेयाव दङ आरो बबे अलखदाव थांगासिनो दङ मोजाङै बिथाङा मिथिगौ दिनै जोङो दिल्लीयाव रायज्लायनो होनबाबो जों हाया आसामनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो होनब्लाबो रायजोआ जानला मानला हाया नाथाय बिनि सोमोन्दै गोथौयै रायज्लायगोना दिनै गभर्नमेन्टआव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांमोना रायज्लायनांगोन दिनै खावलायदों गावनि राजनितिकनि लाबा लाबखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो जोंनि ST सिटखौ जों बासायो जोंहा BTR एकर्डआव दङ गामि सोसननाय अब्ला दिनै नुदों टटेलि उल्था गामि सोसननांगौमोन जोंहा सानजाहा नाथाय दिनै सोसनदों खोलाजों गुबुन जाथि नङा होमबा गुबुनखौ सोदों जेखौ जों दिनै एक्सेप्ट खालामनो हाया बे BTRनि उल्था नङा होमबा एकर्डनि दिनै जोङो गुबुन माबाखौहाय दानख'नांगौ जिथु एकर्डआव दङ दानख'नांगौ नाथाय दिनै दानख'नायनि अनगायै दिनै प्लास खालामदों बे उल्था नङा होमबा गासैबो उल्था दिनै जोंहा ST सिटआ बारिनांगौ नाथाय दिनै क'क्राझार लकसभा सिटखौ दिनै बोखारफिननो नागिरदों बे उल्था नङा होमबा BTR एकर्डखौ मानो उल्थायै इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ दिनै रायजो राजाया नुगासिनो दङ बावैसो सिगां केर'नि सेनाध्यक्ष सुर्य घोषआ बे बुंना लादों जे भारत सरकारा 26 जानुवारिनि सिगां क्षमताफोर रायजो राजबंसिफोरनो होसिगोन आरो बेखौ थाबैनो 26 जानुवारिनि सिगांनो फोसावसिगोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रनिफ्राय जोङो क्षमताफोर रायजोनि बेरेखा जोङो बाथ्रा बुङो क्षमताफोर रायजोखौ जों जाहोआ जानो मोना आरो क्षमताफोर रायजोआ खुनु बेहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डबो गैया आरो क्षमताफोर रायजोखौ दाबि खालामनायनि कच राजबंसिफ्रा खुनु अधिकारबो गैया बेबायदि दिनैहाय नोङो बर'नि साननाय हनाय बर'नि दुखु मोजां गाज्रिखौ दिनै नायबिजिरनानै खोथा बुंग्रा मानसिफोरखौहाय दिनैहाय बेबायदि अबथिरा हरनि गेजेराव लायदों आरोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो प्रमद बर'आ मा बुंखो बिनि सायाव नोंथाङा खोनासंबानो जाबाय नोंथांमोना
এইটো আইনগত এটা যিটো ব্যৱস্থা আৰু আইনগত প্ৰক্ৰিয়া চ' আইনগতভাৱে তেখেতসকলে যিটো কৰিছে ইয়াত আমি একো ক'ব নোৱাৰোঁ আমি নিবিচাৰোঁ যে বড়োলেণ্ডটো পুনৰ কিবা হিংসা হওক কিবা এটা বেয়া পৰিৱেশ হওক আইনগতভাৱে কোনোবা ভুল কৰিলে সি শাস্তি পাব ইয়াততো আৰু আপোনালোকে জানে আমিও জানো কিন্তু মই সেইটোকে বিচাৰোঁ যে বড়োলেণ্ডত যাতে কোনো আৰু অশান্তি কৰিবলৈ নিবিচাৰে বা অস্ত্ৰ বা তেনেকুৱা বন্দুক ভাৰতৰ পৰিৱেশটো আমাক বহুতখিনি আগতে যিখিনি আমাক কিবা এটা দিছে তেনেকুৱা আমাৰ ক্ষতিও কৰিছে গতিকে বড়োলেণ্ডত তেনেকুৱা পৰিৱেশ যাতে পুনৰ নাহে ইয়াৰ কাৰণে মই সকলো পক্ষকে এই ক্ষেত্ৰত মানে চিনচিয়াৰলি আগবাঢ়িবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ এইটো আইনগত এটা যিটো ব্যৱস্থা আৰু আইনগত প্ৰক্ৰিয়া চ' আইনগতভাৱে তেখেতসকলে যিটো কৰিছে ইয়াত আমি একো ক'ব নোৱাৰোঁ আমি নিবিচাৰোঁ যে বড়োলেণ্ডটো পুনৰ কিবা হিংসা হওক কিবা এটা বেয়া পৰিৱেশ হওক আইনগতভাৱে কোনোবা ভুল কৰিলে সি শাস্তি পাব ইয়াত जोङो नुनो मोनबाय हारिनि जाय मानसिफ्रा हारिनि सिन्था लादों हारिनि मोजां गाज्रिखौ साननानै जाय मानसिफ्रा खोथा बुंबोदों हारिनि मोजां गाज्रि दुखु अलखदाव थांनायखौ नुनानै जे खोथा बुंबोदोंमोन दा बिथांमोनखौहाय नोङो जेलाव सोनानैहाय बिसोरखौहाय दबथायनो नागिरदों आरोना बिसोरनि रावखौहाय बिसोरनि आवाज होनायखौहाय जेरैखि जाया डमिनेट खालामनो नागिरदों मिथिबायना जोंनि बर' माखासे दैदेनगिरिफोरखौ जाहाथे बिसोर जोंनि बर' सुबुंफोरनि जेनेबा नोङो बुंनायखौ रावखौ बेबायदिनो नाख्रेब नुख्रेबबाबो बिसोर बेबायदि जोंखौ खुगा मुथुनो नागिरदों आरोना सिगा दिनै बनस'आ ओंखारनायखौ जों दिनै जोबोद मोजां मोनदों दिनै नोङो बेबायदि अबथिरा नोङो हरनि गेजेराव सासे सिखाव गुन्दाफोरखौ जेरेखम एक्सट्रिमिस्टखौ नागिरनाय बायदि दिनै हर गेजेराव लायनायखौ जों नुनो मोनदों आरोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा